दिनैनि जि गोदान सान गोदान फुं बे गोदान सान गोदान फुंखौ जोंनो इसोर आफाया मोजांथारैनो होबाय बेनिखायनो इसोर आफाखौ हामबाय होननानै बुंदों लोगोसे आङो बयनिसिमबो बे गोदान फुंनि मुङै गोजोननायखौ जासिहरग्रोयो बे समाव आङो हामबाय होननो हास्थायदों दिनैनि चेयारपारसन लोगोसे कनभेनार मानगोनां रेभारेन्ड नोंथांमोन गासै बेसेबां रेभारेन्डफोर जोंनि धोरोम गुरुफोर दिनैनि बे धोरोम सभायाव जोंखौ गाइड होनो थाखाय बिथांमोनहा दंफैयो आं बिथांमोनखौ हामबाय होननानै बुंदों लोगोसे आं हामबाय होननो गोसो जादों चार्च पास्टर नोंथांमोनखौहाय जाय नोंथांमोनहा जोंनि गिर्जाफोरखौ दैदेनो आरो लोगोसे आङो बाइबेल वमेनफोरखौबो गोसोखाङालाबा थानो हाया गासै बाइबेल वमेनफोर आरो सुक्रुबार गिर्जानि दैदेनगिरिफोर बयखौबो आङो हामबाय होननानै बुंदों आरो नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों लोगोसेयैनो सार्केल दैदेनगिरि नोंथांमोन मोननै सार्केलनि लोगोसे जानानै दिनैहाय जा जयेन्ट थार्ड एनुवेल कनफारेन्सखौ खालामदों बेनि थाखाय आङो सार्केलनि दैदेनगिरि साफ्रोमखौबो हामबाय होननानै बुंदों आरो लोगोसे वर्शिप टीम बाबुमोन नानिमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होननो हास्थायदों मानोना बिथांमोनहानो जोंनि जिउफोरखौहाय जांख्रिखांहोयो आरो गावसिनि इसोरखौ हांख्रायनाय रोजाबनायफोरजों जोंनि जिउफोरखौहाय इसोरजों खाथि सोमोन्दोआव बिथांमोनहा लाखिनो हायो सफैनाय मानगोनां आलासिफोर नोंथांमोनखौबो हामबाय होननानै बुंदों लोगोसे दासो सफैनाय 1 नं गसाइगाव समस्तिनि मानगोनां MLA नोंथांखौबो हामबाय होननानै बुंदों लोगोसे बिथांजों सफैनाय जेसेबां आलासिफोर दङ गासैखौबो आङो हामबाय होननानै बुंदों आरो खनसेबाव नोंथांमोननिसिम आरोबाव गोजोननायखौ आङो जासिहरबावदों बे टीमाव थांनायनि सिगां जोङो इसोर आफाखौ गोसोखांग्रोनि गोथार गोथार सोरगोआव थानाय सोरजिगिरि अनसुला आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों प्रभु नोंनि गेदेर दयानि थाखाय मानोना आफा इसोर गिलु बालु सुग्रि फाग्रि हरनि समाव नोङो जों बयखौबो नेबाय गोबां नोंनि फिसाफ्रा डेलिगेट जानानै थाफैनायाव जानो हागौ गोबां खस्थ'फोरखौ मोनबाय आफा इसोर मानोना प्रभु बे देरानि सिङाव थानानै बिथांमोनहा गुसुजों सैसोनानैब्लाबो दिनै नोंखौ हामबाय होननानै नोंनियाव रंजादों आफा प्रभु इसोर आफा जों बयखौबो हरसेमानि मोजाङै नेबाय आरो दिनैनि गोदान सान गोदान फुंजों लोगोसे जोंनो दिनै बे मोजां सम आरो सान बोर गोनां सानखौ आफा इसोर नोङो जों बयनिबो लागै होबाय दानो प्रभु इसोर आफा बे सार्केल सभानि पेन्डेल सिङाव आफा इसोर नोङो दैदेनबोदों नोंनि मान गोनां फिसाफोर आफा इसोर नोंनि अनजाग्रा फिसाफोर प्रभु जाय फिसाफ्रा नोंनि रायजोखौ रैखाथि होयो आफा इसोर नोंनि होनाय बिथांमोननो होनाय जि रायतफोर बिसोरखौहाय रैखाथि होयो प्रभु इसोर आफा धोरोमाव दैदेनलाङो फोरोंलाङो फेदेरलाङो आरो गासै सैताननि आनजादफोरनिफ्राय बिसिनि आराजफोरनि गेजेरजों रैखाखौ मोननो हायो प्रभु इसोर आफा नोंनियाव गथायदों जोंनि जि समाज आफा इसोर बे समाजनि बेंगिरि
प्रभु इसोर आफा बिथांमोनखौबो नोङो दैदेनबोबाय बेनिखायनो हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि समाजफ्रा आफा इसोर शान्ति आरो गोजोननायाव थानो हायो बिथांमोननि मोजां प्रसासननि गेजेरजों प्रभु आफा इसोर नोङो नोंनि रायजोआवबो आफा इसोर अननाय सिबिनाय आरो बेबादिनो खौसेथिखौ बिथांमोननि गेजेरजोंनो लाबोनो हायो प्रभु इसोर आफा बेनिखायनो नोंखौ हामबाय होननानै बुंदों आफा इसोर दानो नोंनियाव गथायदों नोङो जोंजों लोगोसे थानानै हेफाजाब खालाम खोनासंग्रा साफ्रोमजोंबो लोगोसे थादो प्रभु आरो नोंनियाव गथायदों आंनि गोसो मोदोम जिउ नोङो अननानै नेदो बेखौनो नोंनियाव आरज खालामदों जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन बे समाव आङो हामबाय होनबावदों आंजों लोगोसे से टिमनि आलासि बिथांखौ बिथाङाबो दानो जोंजों लोगोसे दङ बिथांनिफ्राय जोङो मैया मोजांथारैनो जोंनि फोथायनायनि बाथ्राखौ एखेबारे गुदिनिफ्राय मोजाङै बुजिनो हानाय बादि जोङो सोलोंनायखौ मोननो हादों फोरोंजानायखौ मोननो हादों आरो दिनैबो बिथांनिफ्राय गोबां बेबादिनो फोथायनायनि बिसय फोरोंजानायखौ जोङो मोननो हादों दानो आंनि टपिकआ जाहैदों बोसोन बिजाबनि 3 अध्याय 6 पद मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन मैयानि सेसनाव जोङो मोननो हादोंमोन इसोरखौ गोसोखांनानै गासै खामानिफोरखौ मावनायाव इसोरा जोंनो माबादि हेफाजाब होयो आरो आगुनि दैदेनगिरिफोरखौ माबादि हेफाजाब होबोदों गाव गावनि रायजोफोरखौ दैदेननायाव इसोरा माबादि हेफाजाब होबोदों बे बिसयफोरखौहाय जोङो मोननो हाबाय आरो दिनै जोङो सोलोंलांनि इसोरखौ नागारनानै इसोरखौ बावगारनानै जोंनि खामानिफ्राव जोङो गोसो होआब्ला एबा जोंनि खामानिफोर मावनायनि सिगां जोङो इसोरनियाव भरसा खालामाब्ला बेखौ गोसोखांग्रोआब्ला जोंनि जिबना जोंनि फोलेरा जोंनि न'खरफ्रा माबादि हानि जायो माबादि आलाय सिलाय जायो जोङो बेखौ दिनैहाय सोलोंलायनि बेनि सिगां आङो बोसोन बिजाबनि 1 अध्याय 24 निफ्राय 31 पद एसे गोलावैनो जागोन बेखौ फरायनो हास्थायदों बोसोन बिजाबनि 1 अध्याय 24 निफ्राय 31 पद आङो नोंसोरखौ लेंहरबाय थादों आन्थाय नोंसोरो खोनासङाखै आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा जेब्ला गिथावथाव बारहुंखा बादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन आन्थाय आङो सेंनाय नङा जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन आन्थाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबोनि बोसोनखौ लायाखै नोंसोरो आंनिफ्राय परामर्श लानो हास्थायथाराखै एबा आंजों फेंजाथाराखै बेनिखायनो गावनि मावनाय बादि नोंसोरो बिथाइ मोनगोन गमामा जोङो दिनै फोरबोनि बोसोनखौ जेरैबायदि मोनबाय जोंखौ फोरबो इसोरा फेंनो हास्थायदों जोंखौ फोरबो इसोरा आखल गियान फोरोंनो हास्थायदों नाथाय
जोङो बे मोनसेखौबो लानो हायाखै। बेनिखायनो जोंनो गोथार शास्त्राव फोरबोनि बाथ्राया बुंदों, आं इसिबां फोरोंबाय अब्लाबो नोंसोरो लाथाराखै। बेनिखायनो आं नोंसोरखौ निदानाव गोग्लैबाबो गनायथारनाय नङा, गोसोखांथारनाय नङा। हाजारखि निदानाव सफैया मानो, बारहुंखाफ्रा गिलु बालु सफैया मानो, अब्लाबो आं नोंसोरखौ नायफिनथारनाय नङा। बिनि खारनानो जादों नोंसोरो आंनि बाथ्राखौ खोनासङाखै, आंनि आखल आरो गियानखौ नोंसोरो लानो हास्थायथाराखै। बेबादि होननानै जोंनो दिनैहाय फोरबोनि बोसोना बुंदों। जोङो मैयानि समाव जोंनि मानगोनां बारग' मडारेटर सार बिथांनिफ्राय खोनासंनो मोनदोंमोन, 2 पेट्रनि 2 अध्याय 9 पद जोङो बेखौ खोनानो मोनदों। बेयो जाहैबाय, नोंसोरो सायख'जानाय फोलेर, राजानि दौरि जानाय, गोथां हादरनि मानसिफोर, बिनि मोनखानाय हादरनि मानसिफोर, नोंसोरो खोमसिनिफ्राय गावनि सोमोनांथाव स्राङाव नोंसोरखौ लेंहरनानै आब्रुफोरखौ फोथानाय बादि। जोंखौ मा होननानै बुंदों? सायख'जानाय फोलेरफोर होननानै बुंदों। सायख'जानाय फोलेरफोर होननानै बुंदों। राजानि दौरि जानाय गोथार हादरनि मानसिफोर होननानै बुंदों। जोङो दा गोथार हादरनि मानसिफोर होननानै सायख'जाबाय, बुंजाबाय। जोङो बेबादि टाइटेलफोरखौ मोनबाय, उपाधिफोरखौ मोनबाय। जोङो गोथार हादरनि मानसिफोर, सायख'जानाय फोलेरफोर। बेनिफ्राय मा होनदों? जोङो सायख'जानाय फोलेरफोर जानानै, गोथार हादरनि दौरिफोर जानानै, जोंनि गेजेरजोंनो मा होननानै बुंदों? सोमोनांथाव जोङो जोंनि आखल आखुजों खोमसियाव थानाय बिदा फंबायफोरनो स्रांनि सोमोन्दै जोङो खोन्थानो नांगौ, फोरोंनो नांगौ। आरो जोंनि धोरोमा मा, जोंनि इसोरा माबादि इसोर, जोंनि फोरबोआ माबादि फोरबो, जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ माबादि जिसु ख्रिस्ट', जोङो बेखौ बे संसारावहाय जोंनि आखल आखुथाइफोरजों खोन्थानो नांगौ। जोंनि रावफोरजों, जोंनि बाथ्राफोरजों जोङो फोरमायथिनो नांगौ। अब्ला मानगोनां बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो दिनै हादों ने? जोंनि सार सलनफोरजों, जोंनि आखलफोरजों, जोंनि आखुथाइफोरजों जोङो जिसु ख्रिस्ट'खौ परिचय होनो हादों ने? जोंनि गोथां सोरजिगिरि आफा इसोरखौ जोङो परिचय होनो हादों ने? बासायजानायखौ जोङो मोनदों। थिनहरजानायनि सारि बार' लिरनाय दङ। बासायजानायखौ रावनोबो होनाय जायाखै। बासायजानाया एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जायो, मोननो हायो। जोङो बासायजानायखौ एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो मोननो हायो। बासायजानायखौ बे संसाराव रावबो होनो हाया। गोबां धोरोमफोर दङ, गोबां धोरोम गुरुफोर दङ, नाथाय रावबो धोरोम गुरुफोरनो बे बासायजानायखौ होआखै इसोरा। एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' जोङो बासायजानायखौ मोननो हायो। जोङो बासायजानायखौ मोनबाय, जोङो लामाखौ मोनबाय, जोङो राहाखौ मोनबाय। गोबां फोथायनायनि बाथ्रानि गेजेरजों जोङो दिनै जोंनि मानगोनां सेथिंनि आलासिनि गेजेरजों बिनि बिसय जोङो गोबां सोलोंनायखौ मोनबावगोन। बे बासायजानायखौ मोननायजों जोङो जोंनि आखल आखुथाइफोरजों जोङो
इसोरखौ मिथियै जिसु ख्रिस्टखौ नाजावै गोबां जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आंगोनि आंगोफ्रा जेरैबायदि आन्दायनानै दङ बिथांमोननो जोङो जेखौ फोरोंलांनांगौ बेखौ जोङो फोरोंनो हाया। सानसेखालि गोसोखांदों आङो सेसापानि होननाय जायगायाव जेब्ला आङो बेयाव स्कुलाव दङमोन बे समाव स्कुल गनानै साहा दखानाव जोङो साहा लोंनो थांदों स्टाफैनो। अब्ला आङो बेखौ फंबाय होननानै बुङो, बेबो फोरोंगिरियानो। बियो जों हाबहैनायनि उनाव दखानाव हाबहैबाय आरो गुबुन सासे फोरोंगिरि जोंनिख्रुइ बैसोआव थांसिननाय मानगोनां समाजनिबो मावग्रा बिथाङाबो बे दखानावनो जिरायनानै दङ। जेब्ला बै आं फंबाय लिंग्रा सासे फोरोंगिरिया बे दखानाव हाबहैयो अब्ला आङो बिनि आखान्थियाव ओरैहाय दोलानाय नुबाय। ओमफ्राय आङो बुंबाय, आखायालाय माथो जाखो? आखाया मा जाखो नोंना होननानै बुंबाय आं। अब्ला बियो जेबो उत्तर होआसै, नाथाय गंनानैल' थाबाय। नाथाय बै सासे मानगोनां फोरोंगिरिया बुंबाय, बियो गुबुन धोरोमनि फोरोंगिरि। बियो बुंबाय, खृष्टानफोर नालाय बिदिनो खासै दा। जौ लोंनानै फेथेंदोंमोन बियो। बुंबाय, खृष्टानफोर नालाय बेबादिनो खासै दा। बेसेबां माने आं लाजिबाय, सोंख्रांनानै आङो मानो सोंख्रांखो? आङो उत्तरखौ बैनिफ्रायसो मोननो लुबैदोंमोन, नाथाय उत्तरखौ आंनो गुबुनासो होबाय। खृष्टानफ्रालाय बेबादिनो खासै दा। गमामा, दिनै जोंनि आखल आरो आखुथायनि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्टखौ फानगासिनो दङ। जोंनि खामायनाय आरजिनाय थाखा फैसाजों जोङो हाथाय बाजार खालामो, दखानफ्राव जिरायहैयो, साहा लोंहैयो, हटेलफ्राव जिरायहैयो, ओंखाम जाहैयो। जोंनि आवाजफ्रा जेरावबो नङा, आं बयखौबो बुंनो हास्थायाखै, खिन्थु जायगा आरो बेक्ति लानानै बेक्ति जोंनि सुबुंफ्रानो, जोंनि अनजाग्राफ्रानो, जोंनि मान गोनांफ्रानो गोरा बाथ्राफोरजों हटेलनि वाइटारफोरखौहाय दाबि धमखि होयो। साहा दखानाव जिरायनानै आथिं सोमाव मालायफोरखौ रायखुमानाय, लोंनानै जानानै साहा लोंसै जानोसै, बेबायदिया जोंनि नोजोरावहाय दासिमाव बे बैसोसिमाव नुबोगासिनो दङ। जायनि थाखाय जोङो बबेयावबा हाबसननानै गिदिंनानै फैफिननो गोनां जायो। अब्ला जों सायख'जानाय फोलेरफोरमोन, जोङो राजानि बंस'नि फोलेरफोरमोन, जोङो सोरजिगिरि इसोर आफानि फिसाफोरमोन, जाय इसोरा बे संसारखौ सोरजिदों, बे संसारनि गासै मिथिंगाफोरखौहाय सोरजिदों। एम्फौ एनला, दाउसेन दाउला, हाग्रानि जिब जुनार, ना गासैखौबो नांगौ बादि बे संसाराव सोरजिदों आरो बिसोरनो नांगौ बादि जानांगौ, लोंनांगौ, थानांगौनि बेबस्थाफोरखौ इसोर आफाया खालामनानै होदों। आरो जों मानसिखौ बियो जोबोद दामि, जोबोद बेसेन गोसायै दादों प्रभु इसोरा। जों बे इसोरनि फिसाफोर जानानै दिनै माबादि आखलजों थाबायनांगौमोन, नाथाय माबादि आखलजों दिनैहाय थाबायलांगासिनो दङ। ক্ষমা কৰিব, অলপ দূৰলৈ গৈ আছোঁ মই। অসমীয়া ভাষী বন্ধু বান্ধৱীৰ কাৰণে মই ক'বলৈ বিচাৰিছোঁ, আমাক ঈশ্বৰে ইমান মূল্যৱান হিচাপে সৃষ্টি কৰিছে, কিন্তু আমি সেই ঈশ্বৰৰ সৃষ্টিত
ভাবুকি দি আছো যীশু খ্ৰীষ্টই আমাক পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা দিছে আমি যীশু খ্ৰীষ্টৰ দ্বাৰা পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা পাইছো কিন্তু আমাৰ স্বভাৱ চৰিত্ৰবোৰ কেনেকুৱা হৈ আছে যোৱাকালি আমি পাইছিলো প্ৰত্যেক কামৰ আগত আমি কি কৰিব লাগে ঈশ্বৰক স্মৰণ কৰিব লাগে ঈশ্বৰক স্মৰণ কৰিব লাগে যিকোনো কামতে যাওক সৰু কাম নাইবা ডাঙৰ কাম সকলোতে আমি ঈশ্বৰক স্মৰণ কৰিব লাগে আমি যতেই নাযাওঁ কাৰণ ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ আমাৰ লগত যদি নাথাকে তেতিয়াহ'লে আমি কৰবাত নহয় কৰবাত উজুতি খাম আজি মই ক'বলৈ বিচাৰিছো ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ যদি আমি আগতে নিবিচাৰো ঈশ্বৰক যদি আমি আমাৰ কামৰ প্ৰাক মুহূৰ্তত আমি স্মৰণ নকৰো তেতিয়াহ'লে আমি কি হ'ম আৰু কি হ'বলৈ গৈ আছো আমি ত্ৰাণকৰ্তা প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টক পাইছো কিন্তু আমাৰ কৰ্ম আমাৰ স্বভাৱৰ দ্বাৰা আমি তেওঁৰ পৰা দূৰত আছো আমি এই সমাজত বাজাৰে সবাহে আমি যাওঁ আমাৰ স্বভাৱবোৰ কেনেকুৱা হ'ব লাগে আমি নিজৰ ভৰিত কেনেকৈ থিয় হ'ব লাগে মই এজন খ্ৰীষ্টিয়ান হৈ পেলাই মই কেনেকৈ থিয় হৈ থাকিব লাগে মোৰ মুখখন কেনেকৈ চলাব লাগে আমি তাকেই নাজানো যাৰ ফলত আমি যীশু খ্ৰীষ্টক বিক্ৰী কৰি আছো যীশু খ্ৰীষ্ট এই খ্ৰীষ্টানবিলাকৰ স্বভাৱ কেনেকুৱা খ্ৰীষ্টানবিলাকৰ স্বভাৱ আমাৰ কৰ্মৰ দ্বাৰা আমি আমাৰ ধৰ্মক বিক্ৰী কৰি আছো কিন্তু পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা কোনো দিব নোৱাৰে পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা একমাত্ৰ প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টকে ঈশ্বৰ পিতৃয়ে দিছে তেওঁৰ দ্বাৰাহে আমি পৰিত্ৰাণ পাব পাৰো জগতত বহুত ধৰণৰ ধৰ্ম আছে বহুত ধৰণৰ ধৰ্মাৱলম্বী লোকসকল আছে সবে নিজৰ নিজৰ ধৰ্মক ভাল পায় সবে নিজৰ নিজৰ ধৰ্মত থাকি তেওঁলোকে জীয়াই আছে পালন কৰি আছে পূজা পাতল দি আছে কিন্তু পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা কাকো দিয়া হোৱা নাই একমাত্ৰ যীশু খ্ৰীষ্টকহে পিতৃ ঈশ্বৰে পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা দিছে কিন্তু আমি পৰিত্ৰাণৰ ৰাস্তা পাই পেলাই আজি আমাৰ স্বভাৱৰ কেনেকুৱা হৈ আছে বন্ধু বান্ধৱীসকল মান্যবৰসকল আমি অলপ চিন্তা কৰি চাওঁ হওঁ ঈশ্বৰে 7টা বিষয় ভাল নাপায় তেওঁ ঘৃণা করে इसोरा 7टा বিষয়फोरखौ हामजाया बियो मुगैयो बियो जाहैबाय दुगा जानाय गर्व मनतेव ভাল नापाय ঈশ্বরে सोलायनाय थगायनाय मिसलिया সেই मिसलियाটো ঈশ্বরে ভাল नापाय दाय गैयै मानसिफोरखौ नासयनाय बिना दखत মানুহক বিচাৰ কৰা तेव ভাল नापाय हामै खायदा खालामनायफोर दुष्ट बुद्धिबिलाक एबिलाक ভাল नापाय इनाय मावनाय अयनाय काम कराबिलाक ভাল नापाय नंखाय साखी होनाय मिसा साखी दिया तेव ভাল नापाय गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय कारोबार उसुतुनि दि पेलाय माने हास्ति दिया एबिलाक स्वभाव ईश्वरे ভাল नापाय बे 7टा বিষয়फोरखौ 7टा स्वभावफोरखौहाय ईश्वरा मोजां मोना जोङो मोनसे जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिनखौ गोसोखांनि बे जारिमिना जाहैबाय गुबुननि सम्पति लुबैग्रा सासे राजानि जारिमिन बे राजानि मुङा आहाब राजा राजा बोले 21 अध्यायाव जोङो बेखौ 1 राजा 21 अध्यायाव फरायब्ला जों बेखौ मोननो हायो आहाब राजा बे आहाब
गावनि राजमहलाव जिरायनाय समाव गावनि राजमहल खाथियावनो सासे गावनि फोरजानि द्राक्षा बागानखौ नोजोर होबाय थायो। ओरैबायदि समायना जोथोन लानानै बे द्राक्षा बागानखौ दोनदों, बेखौ बियो नोजोर होबाय थायो। जोबोद मोजां मोनबाय, जोबोद बे द्राक्षा बागानखौ आवग्रिनो लुबैबाय बियो, मानोना गावनि राजमहल मोखाङावनो बे द्राक्षा बागाना। आरो बे द्राक्षा बागाननि मालिकनि मुङा जाहैबाय नाबट होननाय सासे सुबुंनि द्राक्षा बागान। बेखौ बियो लुबैनानै थानो हायाखिसै बियो। थानो हायैनि जुनै बियो सानसेखालि नाबटखौ लेंहरहोनानै बुंबाय जे नाबट, बे द्राक्षा बागानखौ नोङो आंनो होदो, आङो बेयाव मैगंनि बागान खालामनोसै, आरो नोङो हामजायोब्ला आङो बे द्राक्षा बागाननि मुल्यखौ होगोन, बेसेनखौ होगोन। এজন ৰজা আছিল, অন্যৰ সম্পত্তিত লোভ কৰা ৰজা। এক ৰজা বুলি 21 অধ্যায়ত পঢ়িলে তাতে সম্পূৰ্ণ ঘটনাবিলাক পোৱা যায়। সেই ৰজাৰ নাম হৈছে আহাব ৰজা। আহাব ৰজা নিজৰ ৰাজসিংহাসনত বহি পেলাই এখন দ্ৰাক্ষা বাগানৰ লক্ষ্য কৰি থাকে। তেওঁৰ চকু সেই দ্ৰাক্ষা বাগানত, তেওঁৰ লক্ষ্য সেই দ্ৰাক্ষা বাগানত। ইমান ধুনীয়া দ্ৰাক্ষা বাগান। তেওঁ মনে মনে ভাবিলে, এই দ্ৰাক্ষা বাগান মোৰ কবলত যদি আহে মই কিবা এটা কৰিম, মোৰ হাতত যদি আহে মই কিবা এটা কৰিম। এতিয়া কি কৰা যায়? তেওঁ দ্ৰাক্ষা বাগানৰ মালিকজনক মাতি পঠিয়ালে। তেওঁ আহিল, নাবট আহিল। আহাৰ সময়ত তেওঁ ক'লে, আচ্ছা নাবট, তোমাৰ এই দ্ৰাক্ষা বাগানখন মোৰ ৰাজমহলৰ ৰাজসিংহাসনৰ সন্মুখতে আছে, সেইকাৰণে তুমি মোক এই দ্ৰাক্ষা বাগানখন দি দিয়া। মই তোমাক যিমান পাৰোঁ, তুমি যিমান ইচ্ছা কৰা মূল্যখিনি দিম। মই তাক কি কৰিম? এখন পাচলিৰ বাগিচা কৰিম, मैगंनि बागान खालामगोन आङो। नाथाय नाबटआ ओरैबायदि सिन्था जाबाय, बियो गंग्लायनानै बुंबाय, हाबाब, आङो बे द्राक्षा बागानखौ नों मानगोनां राजानो माब्रै गथायनो हागोन? मानोना बे द्राक्षा बागाना आंनि आखाइजों सृष्टि खालामनाय द्राक्षा बागान नङा। बियो जाहैबाय आजौ आजैनि आमोलनिफ्रायनो थाबोनाय सम्पति। आं बेखौ माबोरै नोंनो गथायनो, मानगोनां राजा? बेबायदि होनबाय। नाबट খুব দুখত পৰিল, বিমোৰত পৰিল। তেওঁ ক'লে, এই দ্ৰাক্ষা বাগানখন মোৰ হাতেৰে বনোৱা নহয়। সেই পূৰ্বপুৰুষসকলৰ সেই সময়ৰ পৰা দ্ৰাক্ষা বাগানখন আজিলৈকে মই ৰাখি আছো। তেওঁলোকে প্ৰস্তুত কৰা সেই দ্ৰাক্ষা বাগান মই কেনেকৈ আপোনাক দিব পাৰোঁ? তেনেকৈ ক'লে। তেতিয়া ৰজাৰ খঙো উঠিল আৰু তেওঁ লজ্জিত হ'ল। राजाया रागाबो जोंबाय, लाजिबायबो। मा खालामबावगोन? बियो न'आव थांबाय, गावनि राजमहल सिङाव हाबहैबाय। हाबहैनानै गावनि बिसनायाव उन्दुबाय। इन्जुरथिं मोखां जानानै बियो बोराबनानै थाबाय। इन्जुरथिं मोखां जानानै बोराबनाय एबा दुखु खालामनाय, बेखौ जोङो गोथार बाइबेलाव मोननो हायो। उननि समफ्राव जोंनो बिनि बिसय जोंनि धोरोम गुरुफ्रा फोरोंसिगोन। इन्जुरथिं मोखां जानानै बे दुखु खालामबाय थाबाय। आहाब राजाया, बिनिफ्राय रानिया बिनि उन्दुनायखौ नुनानै फैनानै बुंफैबाय, माथो जाखो नोंहालाय? जायाबो लोङाबो, मानो बिदि इन्जुरथिं मोखां जानानै उन्दुबाय थाखो? ओरै होनबाय। जायाखिसैबो लोङाखिसैबो इन्जुरथिं मोखां जानानै उन्दुबाय थाबाय राजाया। अब्ला रानिया बेनाव सोंबाय। अब्ला आहाबा फिन होबाय, मा खालामनो?
आङो जोबोद लाजिबाय जाय द्राक्षा बागानखौ आङो अखानायब्लानो नुयो बेसेबां समायना द्राक्षा बागान बे द्राक्षा बागानखौ आङो नाबटनिफ्राय बिदोंमोन नाथाय बियो आंनो होनो गोसो जायाखिसै बेनिखायनो आङो बिराद लाजिबाय आङो बिराद दुखु मोनबाय होननानै रानिनि सिगाङाव फोरमायबाय अब्ला रानि जेजेबेला बुंबाय नों राजा नङा नामा नोंखि राजा नङा बिनि थाखाय नों मा सिन्था खालामदों बिनि थाखाय आं सिन्था खालामगोन ना आं दं साहस होबाय राजाखौ सन्तुष्ट खालामबाय आं दं नोङो जा लोंथा रंजा बाजा था आं दङ बिनि गासै बेबस्थाखौ आं खालामजोबगोन আহাব রাজায় কি হল না খালেও ভাতো নাখালে পানীও নাখালে খোৱা বস্তুই নাখালে কি কৰিলে নিজৰ বিছনাত দুখে বেজাৰে শুই থাকে বেৰাৰ ফালে সন্মুখন হৈ পেলাই তেওঁ শুই থাকে তেতিয়া ৰাণী জেজেবেল আহি পেলাই ৰজাক সুধিলে কি হ'ল আপোনাৰ কিয় নাখাই নবৈ তেনেকৈ শুই থাকিলে আপুনি তেতিয়া ৰজাই ক'লে মই খুব লজ্জিত কাৰণ যি দ্ৰাক্ষা বাগানখন মই ৰাতিপুৱাৰ পৰাই দেখিবলৈ পাওঁ সেই দ্ৰাক্ষা বাগানখন মই খুজিছিলোঁ নাবতে মোক দিবলৈ মান্তি নহ'ল সেইকাৰণে মই খুব লজ্জিত হ'লোঁ আৰু খুব দুখ পালোঁ তেনেকৈ ক'লে তেতিয়া ৰাণী জেজেবেল কি ক'লে আপুনি ৰজা নহয় নেকি নাবতৰ দ্ৰাক্ষা বাগানখন নোপোৱাৰ কাৰণে তেনেকুৱা দুখ বেদনাত পৰি আছে আপুনি মই সব কৰিম আপুনি খাওক আপুনি ভালমতে থাকক মোক দিয়ক দায়িত্বখিনি মই সবখিনি কৰিম আপুনি একো চিন্তা কৰিব নালাগে তেতিয়া ৰাণী জেজেবেল কি কৰিলে গৰ্বমনা তিৰোতা আছে গৰ্বমনা ঈশ্বৰক নামানে একো বুজি নাপায় ধন সম্পত্তি আছে নিজৰ স্বামীৰ গাদী আছে জীয়াই থকাৰ ভাল ষ্টেটাছ আছে কিহৰ চিন্তা ঈশ্বৰ নামানা এজনী গৰ্বতীৰতা তাই रानी जेजेबेला दुगा गोसोनि मानसि बेहा धोन सम्पति दङ फिसायनि गाद्दि दङ गावनि थानाय गावनि जानाय गावनि लाइफस्टाइल गावनि गासै स्टेटासफोरखौ लानानै बियो जोबोद दुगि आइजोमोन बे रानी जेजेबेला बेनिफ्राय बियो गियालना मा खालामबाय आहाबनि नामै लाइजाम लिरहोबाय लिरहोनानै राजानि जि आगथाम सिल बेखौहाय बुनानै बियो गागिफोरनो आरो हादामग्राफोरनो राननानै होबाय बिलाइनानै होबाय आरो बे स्टिकआ मा स्टिकमोन सानसेनि उपबास लानांगौ आरो बे उपबासाव नाबटनो मोजां आसनखौ होनांगौ आरो नाबटनि मोखाङावहाय सानै दुष्ट मानसिफोरखौ दोननांगौ फजनानै बिनिफ्राय बिसोरो मा खालामनांगौ नाबटखौ बिसार खालामनांगौ बे बिसारा जाहैबाय इसोर आरो राजाखौ अपमान होनायनि बिसार बे बिसारखौ खालामनांगौ बिनिफ्राय बेखौ बाहेरायाव लांनानै अन्थाइजों खुबैथारहैनांगौ गिलु बालु खास्रि बिस्रि बेबादि दायित्वखौ रानी जेजेबेला लाबाय सासे आइजो बियो लाबाय কি কৰিলে ৰাণী জেজেবেলে নিজৰ স্বামীক ৰজাক নিৰ্ভয় বাণী দি পেলাই তেওঁ কি কৰিলে এখন চিঠি কেইবাখনো চিঠি লিখোৱালে আৰু ৰজাৰ যি আঙুঠি মোহৰ এইটো চিঠিত মাৰি পেলাই কি কৰিলে বিলাই দিলে তাৰপিছত সেই চিঠিত কি লিখা আছিল সেই চিঠিত লিখা আছিল একদিনৰ উপবাস ল'ব লাগে আৰু সেই উপবাসৰ দিনা নাবটক
ভাল আসন দিব লাগে আৰু নাবতৰ সন্মুখত দুজন দুষ্ট মানুহক বহুৱাই ৰাখিব লাগে আৰু সেই দুষ্ট মানুহ দুইগৰাকীয়ে কি কৰিব লাগে নাবতক বিচাৰ কৰিব লাগে কি বিচাৰ ঈশ্বৰ আৰু ৰজাক অপমানিত কৰাৰ বিচাৰ কৰিব লাগে আৰু সেই বিচাৰত ধৰি তেওঁ কি কৰিব লাগে বাহিৰত লৈ গৈ পেলাই তেওঁ পাথৰেৰে শিলেৰে মাৰিব লাগে এনেকুৱা ভয় নকৰা দুষ্ট মনা ঈশ্বৰক ভয় নকৰা এজনী তিৰোতা বান্ধৱীসকল মাইনৱৰসকল আজি আমিও তিৰোতা হৈ পেলাই আমাৰ স্বামীক নাইবা আমাৰ ল'ৰাবোৰক আমাৰ সন্তানবোৰক আমি বিয়া উচুটনি দি পেলাই বেয়া কামত লিপ্ত কৰাম নেকি जोंबो दिनै ख्रिस्टियान आइजोफोर जानानै जोंनि फिसायफोरनो जोंनि फिसाफोरनो जोंनि बिदा फंबायफोरनो माबा मोनसे बाथ्रायाव बिसोरो असन्तुष्ट जायोब्ला सन्तुष्ट गैयै जायोब्ला जोङो बिसोरखौ गाज्रि लामायाव उसुथुनि होग्रा बिमाफोर जागोन नामा दे अरजाया जाथोंसै मानसियाल' थांनानै थाथोंसै बेबादि बाथ्राखौ जोङो बुंगोन नामा बिमाफोर बिब' बिनानावफोर आइजो लोगोफोर बेबादि खामानियाव जुदि थाङो जोङो आंजों लोगोसे नोंथांजों लोगोसे नोंथांनि फोरेल आंनि फोरेल जोंनि समाजखौ जोङो धंस खालामनाय जागोन जायनि थाखाय रानी जेजेबेला गावनि फोरेलखौ गावनि नखरखौ धंस खालामनायनि लामायाव लांदोंमोन इसोरा दुखु मोनदों बिसिनि बेबादि खायदा खालामनायाव बिसिनि हाबायाव मानोना नाबदा सासे दाय गैयै मानसि बे दाय गैयै मानसिखौ दाय फोनांनानै बेबादि अन्थाइजों खुबैथारहोनायनि थाखाय बेनिफ्राय बियो इसोर आफाया एलिजा नाबिखौ थिनहरबाय थां नोङो आहाब राजाखौ लोगो हमहै जेराव बियो नाबदनि द्राक्षा बागानखौ आवग्रिनो थांगासिनो दङ बेयावनो नोङो लोगो मोनहैगोन आङो जोबोद दुखु मोनबाय रागा जोंबाय बिनो फोरमायहै बेबादि गाज्रि खायदा खालामनानै बिसिनि थुलुंगा होनायाव दाय गैयै नाबदनि द्राक्षा बागानखौ बियो आवग्रिनो थांदों नाथाय नाबदा जेराव जेरैबादि थैदों आरो नाबदनि थैखौ जेरैबादि सैमाफ्रा सोलादों बेबादिनो बिनि थैखौबो सैमाफ्रा सोलागोन आरो बेबादिनो बिनि बंशआवहाय सासेबो हौवाफोर थानाय नङा गासैबो सिथार जाजोबगोन बेबादि होननानै इसोरा रागा जोंदोंमोन आरो बियो एलिजा नाबिखौ नाबदनिसिम थिनहरदोंमोन बेबादिनो इसोरा बुंबावदों रानी जेजेबेलाबो बेखौबो साव होनानै बुंबाय इसोरा नोङो आहाब राजाखौ थुलुंगा होनानै जेरैबादि नाबदखौ बेबादि सिथारदों नोंनि जिबनावबो बेबादिनो जागोन जि जायगायाव सैमाफ्रा नाबदनि थैखौ सोलादों बेबादिनो नोंनि बिसाय राजानि थैखौबो सैमाफ्रा सोलागोन आहाब राजाया दुखुजों दाहाजों इसोरनाव गावनि जिबनखौ गथायदोंब्लाबो उनाव बियो मोनसे दावहायाव थैनो गोनां जायो गमामा बिनि थैखौबो सैमाया सोलालाङो थिग बेबादिनो गाज्रि लामायाव दैदेननानै गाज्रि थुलुंगा होनानै जाय हिनजावा गावनि फिसायखौ बेबादि खालामदोंमोन
गमामा बेबादिनो इसोरनि सावा बिसोरनि न'खराव बिसोरनि फोरेलाव नांदोंमोन। इसोरा बुंदों आहाबनि न'खरनि नोगोराव थैनायफ्रा सैमाफोरजों जाजागोन आरो फोथारफ्राव थैनायफ्रा सिगुनफोरजों जाजागोन। जेसेबां न'खरनि मानसिफ्रा सिङाव थैगोन इसेबांनो मा जागोननो सैमाफोरजों जाजागोन। बायह्रायाव फोथाराव थैनायफ्रा सिगुनफोरजों जाजागोन। बेबादिनो लुबैनायानो बिसोरखौ थैनायाव लांबाय। लुबैनायखौ इसोरा सैया आरो गुबुन गाज्रि खायदा खालामनानै गुबुनखौ सैहोनायखौ इसोरा सैया। नंखाय साखि गसंनायखौ इसोरा सैया। नंखाय साखि होनानै जेरैबायदि नाबदखौ सिथारदों नंखाय साखि गसंग्राखौ इसोरा सैया। बेबायदिनो जोङो थिनहरजानायफोरनि आमोलावहाय जेरैबायदि घटनाफोर जादोंमोन बेखौ जोङो गोसोखांनो हायो। थिनहरजानायफोरनि 5 अध्याय 1निफ्राय 11 सिमावहाय जोङो मोननो हायो आनानियास साफिरानि बाथ्रा। जाय सम्पतिफोरखौ बिसोरो गावसोरनि सम्पति होननानै लोगोसेयैनो दोननानै रानज्लायनानै जायोमोन, इसोरखौ खुलुमोमोन, मानियोमोन। बेबादिनो आनानियास आरो साफिरानि जिबनावबो गावसोरनि धन सम्पतिखौ माखासे फाननानै जि धोनफोरखौ मोनदोंमोन, आनानियास साफिरा सानैबो रायलायनानै बिसोरो सानैजों खौसे जानानै माखासे धोनखौ फाननानै मोननाय धोनखौ गावसिनि थाखाय माखासे आवथायनानै दोनदों आरो माखासेखौल' थिनहरजानायफोरनि बाख्रियाव हैदों। अब्ला पेटरा सोंदों, आनानियास नोंनि फाननानै मोननाय धोना बेल'मोन ना होननानै। हौवाया जेरै बेल'मोन होननानै बुंबाय, हिनजावाबो बेल'मोन होननानै बुंबाय। नाथाय हौवाबो हिनजावबो बिसोरो थैनायनि दन्दराव थांनो गोनां जाबाय। थैनायनि दन्दराव थांनो गोनां जाबाय, फबजाहैनो गोनां जाबाय बिसोर सानैबो, आनानियास आरो साफिरा। अब्ला जोंनि गोथार शास्त्रनि बाथ्रा, सान आरो हाथरखिफ्रा गोग्लैगोन नाथाय इसोरनि बाथ्राया मोनसेबो गोमोरनाय नङा आरो मोनसेबो नंखाय नङा। जोङो फोथायनि मानगोनां बिफाफोर, बिमाफोर, मानगोनां अनज्लायग्रा लोगोफोर, फिसाफोर, फिसौफोर, थगायनाया जोंखौ माबायदि गाज्रि लामायाव लाङो, थगायनाया जोंखौ माबायदि थैनायाव लाङो। जोंनि दान्दिसेनि जिबननि थाखाय जोंनि जिबनफ्रा थास'लिद बिलाइनि दैफोर बादिनो 1 पेटर 1 अध्याय 24 पद। बिलाइफ्रा रानलाङो, सिरिलाङो, बिबारफ्रा रानलाङो, सिरिलाङो। जोंबो बेबादिनो रानलांगोन, सिरिलांगोन। जोंनि बैसोफ्रा थांगासिनो दङ। जोङो जोंनि बैसोफोरखौ हमथानानै लाखिनो हाया। दिनै आंनि बैसोआ 65 इयार्स, 65 बोसोर आङो थाबायगासिनो दङ, हान्थिगासिनो दङ। बेसे गोबाव इसोरा जोरनो होगोन, एसे गोबावल' जोङो थागोन। नाथाय बिनि बांसिन जोङो लुबैबाबो मोननाय नङा। जोङो सानसे बे संसारखौ नागारनानै थांथारखानांगोन लोगोफोर। अब्ला बे साननैसोनि जिबनखौ लानानै जोङो मानोथो जोंनि जिसु ख्रिस्ट'खौ फाननो, जोंनि इसोरखौ फाननो, जोंनि धोरोम ख्रिस्टियान धोरोमखौ जोङो मानो फाननो? जोङो अराय सम साबधान जानानै थाबायनि मानगोनां आरो अनजाग्रा लोगोफोर। जोङो संसाराव थांनानै थानाय समाव नोंथांनि सिमा, आंनि सिमा, हा नांजाब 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 जोङो रायजो जायो, न' लुनानै বেৰা খানানে। আমি সংসাৰত জীয়াই থকাৰ সময়ত আমাৰ বয়স ঈশ্বৰে যিমান দিছে সেইখিনিলৈকেহে আমি জীয়াই থাকিব পাৰিম। তাৰ বাহিৰে আমাৰ কোনো সাধ্য নাই। মোক বেছি বয়স লাগে, মোক বেছিকৈ জীয়াই ৰাখক বুলি আমাৰ ক'বলৈ সাধ্য নাই। ঈশ্বৰৰ অনুগ্ৰহ
ঈশ্বৰৰ অনুগ্ৰহ মতেহে আমি সংসাৰত জীয়াই থাকিম বন্ধু বান্ধৱীসকল। সেইকাৰণে এই জীয়াই থকাৰ সময়ত আমাৰ ওচৰে ওচৰে আমাৰ পৰিয়ালবোৰ, আমাৰ দাদা ভাইৰ, আমাৰ পূৰ্বপুৰুষৰ পৈতৃক সম্পত্তি এৰি থৈ যোৱা দাদা ভাইৰ সম্পত্তি মাটি বাৰী সীমাই সীমাই আমি থাকিব লাগে। আমাৰ শাস্ত্ৰই কৈছে আমাক পুৰণা যিবিলাক সীমা আছে এই সীমাবোৰ বঢ়াই লোৱাটো ঈশ্বৰে ভাল নাপায়। जोंनि गोजाम सिमाफोरखौहाय बारायनानै लानायखौ इसोरा इसेबो नायनो हाया। बोसोन बिजाबनि 23:10-11 खनजाग्रा ओरैहाय दङ, सिमाव दङ, बाबुमोन फरायनानै हरसाय। बोसोन बिजाब 23:10-11 23:10-11 को जेब्लायबो गोजाम सिमनाखौ दाला एबा मावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला। फोरबोआ बिसोरनि रैखागिरि, बिसोरनि नङै फोरबोआनो नोंनि जेंना गसंगोन। ओरै होननानै बुंदों जेब्लाबो गोजाम सिमनाखौ दाना एबा हावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला। फोरबोआ बिसोरनि रैखागिरि, बिसोरनि नङै फोरबोआनो नोंनि जेंना गसंगोन। सासे रान्दि हिन्जाव गोदोनि सिमा, बेनिफ्राय खाथि खाथि जाथि बंस बिदा फंबायफोर दङ। गोदोनि लामा, दुब्लियाव थांग्रा लामा, ट्रेक्टर लांग्रा लामा, गारि होग्रा लामा। उनावहाय सासे खाथिनि मानसिया गावनि सिमनाखौ नागारनानै एसे बे लामासिम बारायफैबाय, बारायनानै बेरा होबाय, थार खाथा होबाय। नाथाय बे खाथिनि रान्दि हिन्जावा होनदों, आयु मानोथो नोंलाय बे बेराखौलाय बारायखो? बे गोदोनिनो बेरा, आफामोना बेजोंनो ट्रेक्टर लाङो, गारि होलाङो, दुब्लियाव थांग्रा लामा बियो, बे लामासो मानो बिदि बारायखो? बिराद रागा जोंबाय, थाखा फैसा दं नालाय बिराद रागा जोंबाय आरो बखिबाय। मानि दादागिरि जादों बेलाय? मानि दादागिरि बेलाय? बाइबेलाव बबेयाव लिरनाय दं गोजाम सिमाखौ दा बाराय होननाय? मा गोजाम सिमा? बबेयावहाय सिन दङ? बेबादि जाहैबाय। जोबोद दुखु मोनबाय। बिनि हिन्जावाबो फैनानै रान्दि हिन्जावखौ बुंफैबाय। बेबादिनो गोबां सैनो गोनां जायो जोंनि जिबनाव। मिथिनाय बिसयखौ बुंब्लाबो सैनो गोनां जायो। होनफैबावबाय, माथो नोङो सिमा बारायनायनि साव होदोंनो आंनि बोरायखौ होनफैबावबाय। साव होनायनि बाथ्रा नङा। बाइबेलाव फरायनानै मोनदों बेसेरा गोजाम सिमाखौ दानार। आरो मा होनबावदोंनो? मावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला। फोरबोआ बिसोरनि रैखागिरि, बिसोरनि नङै फोरबोआनो नोंनि जेंना गसंगोन। ओंखायनो जोङो बयबो साबधान जानि, बयबो साबधान जानि। इसोरा जोंनो फोरमायनो हास्थायदों, जोंनि गोसोआव माबाफोर गाज्रि साननायफोर दंमोनब्ला, सोरनिबा हानि सिमानि थाखाय जोंनाव लब दंमोनब्ला, अब्ला जोङो दिनैनो नागारनांगौखाय इसोरा जोंनो लागै बे बोसोनखौ दिनै जोंनो होबाय। दिनै जोंनो होबाय। जोङो निदानाव गोग्लैयै बादि, जोङो साव मोनै बादि जोंनो इसोरा होदों। আমাৰ অসমীয়া ভাষী ভাই বন্ধুলৈ মই ক'ব বিচাৰিছোঁ, পুৰণা সীমা, এই পুৰণা সীমাবোৰ বঢ়াই ল'ব নালাগে। আৰু যিবিলাক মাক বাপেক নোহোৱা মাউৰা ল'ৰা ছোৱালী, তেওঁলোকৰ অনাথ ল'ৰা ছোৱালী, তেওঁলোকৰ পৰা সম্পত্তি কাঢ়ি ল'ব নালাগে। তেতিয়া কি কৰিব? প্ৰভুই তাৰ বিচাৰ কৰিব।
আমি প্ৰভুৰ বিচাৰত কিয় কৰিম সেইকাৰণে আমি সাৱধান হোৱাটো উচিত আমাৰ যি পবিত্ৰ শাস্ত্ৰই আমাক শিকাইছে এই পবিত্ৰ শাস্ত্ৰৰ শিকনিৰ দ্বাৰা আমি আজি স্থিৰ কৰা উচিত আমাৰ মনবিলাক আমি পুৰণা সীমা কেতিয়াও বঢ়াবলৈ নাযাওঁ আৰু আমি ঘৰ সংসাৰ নিজৰ সংসাৰ নিজে ৰাখিবলৈ খোৱাবলৈ বোৱাবলৈ আমি কি কৰোঁ বেপাৰ বাণিজ্য কৰোঁ जोङो जोंनि संसारखौ लाखिनो थाखाय जोंनि फिसाफोरखौ इसोर होनाय फिसाफोरखौ फेदेरलांनो फोरोंलांनो थाखाय जोंनि नखरफोरखौहाय जोङो लाखिनो थाखाय जाहोनो लोंहोनो थाखाय जोङो मा खालामो बेपार बाणिज्य खालामो फिसा बेफारनिफ्राय गिदिर बेफारिफोर जोंनि गेजेराव दङ गोरलै गोरलै बानलु मुथासेखौ बाहाग होयै होयै फाननायनिफ्राय गुन्दै फाननायनिफ्राय माइरं फाननायनिफ्राय ना फाननायनिफ्राय गोबां बेफार जोङो खालामनानै जानो गोनां जायो मान गोनां आरो अनज्लायग्राफोर जोंनि जिबनखौ लाखिनो थाखाय मानोना होनदों मावथारनांगोन जायया मावा बियो दाजाथोंबो जोङो मैया मोनदों जोङो मावनो गोनां जायो जोङो उपाय दिहुननो गोनां जायो नाथाय मा होनदों जोंनि मानसिनि गोसोफोरखौथ' रावबो मानसिया मिथिया जोंनि मानसिनि गोसोआनो बयनिख्रुइ दुष्टसिन गाज्रिसिन बांसिन सोलिग्रासिन बेखौ रावबो मानसिया मिथियाबो बुजियाबो इसोराल' मिथिगौ इसोराल' मिथिगौ बेनिखायनो बे बेफार बाणिज्य खालामनायावबो इसोरा जोंखौ साबधान होदों अजन सुनायाव सोलायग्राखौ फोरबुआ मुगैयो बोसोन बिजाबनि 20 अध्याय 23 पदाव अन्नानै नायदो बोसोन बिजाबनि 20 अध्याय 23 पदाव अजन सुनायाव सोलायग्रा थगायग्रा এই বেপার বাণিজ্য করার সময়ত ওজন করার সময়ত মিছলীয়া কৰাটো দুষ্টালি কৰাটো ঈশ্বৰে প্ৰভুই ভাল নাপায় প্ৰভুই ভাল নাপায় बेयो दङ बोसोन बिजाबनि 20 अध्याय 23 पदावहाय दङ बिदिब्ला जोङो दिनै मिथिबाय जोङो बेफार बाणिज्य खालामनानै जाबाबो बेसेबां साबधान खालामनानै जानांगौ बेसेबां साबधान जानांगौ सुनायफ्राव अजनफ्राव जोङो गाज्रि बेसादफोरखौ हरनांबाय नामा फरायसा गथ'फ्रा मिथिगौ जायफ्रा एसामिस मिडियाम बर' मिडियाम फरायनाय काश्मीरी सेव होननाय मोनसे काहिनीखौ बे काहिनीखौ लिरगिरि प्रेमचंद बियो मा खालामदोंमोन सानसेखालि काश्मीरी आपेल बायनो थांदों काश्मीरी आपेल बायनो थांनायाव बियो लाबोबाय आधा केजि काश्मीरी आपेल अखानायै जानो नागिरबा फुरुङा गब्लं नुबाय गोसोम गोसोम आरो नायबावबाय बेबादिनो आरो नायबावबाय एकदम खावसेयानो गेसाव ओरै दाबायनानै थानाय अब्ला बियो बुंदों जे जोङो जेरावबो साबधान जोङो फानग्राफोरल' नङा बायग्राफोर जानानैबो साबधान जानो नांगोन मुलिफ्रा गोबां दाम जाबाय जोङो मुलिफोरखौ नायनानै बेखौ सोलोंनो नांगोन मिथिनो नांगोन बेनिफ्राय बिनि मेयादा बेखौबो जोङो नायनो नांगोन मेयाद थांनाय जिनिसखौ मोनबोयोब्ला जोंहालाय माथो लाब जाबावनो जेबो लाब जानाय नङा जाब्लाबो लोंब्लाबो नै बेफोरबायदि जोंबो साबधान जानो नांगौ जिखुनु जिनिसावनो जोङो मेगनजोंल' नायालासिनो आखाइजोंबो नायनानै जोंनि मुवा बेसादफोरखौहाय बायनानै लाबोनांगौ मेगनजोंल' उमुखौ हर थुमुखौ हर होनालासिनो खुगाजोंल' होनालासिनो जोङो मेगनजोंबो आखाइजोंबो नायनो नांगोन अब्लासो जोङो मोजां बेसादखौ मोनबोगोन अब्लाबो जोङो थगायजानायाव सफैबावो एफा मोजां नायनानै लाबोदोंमोन आं माथो बेबादिसो सफैबाय नै बेफोरबादि जाबावो ओंखायनो बै लिरगिरिया बुंदों जागौ ग्राहक जागौ ग्राहकफोर नोंसोरो जांख्रिखां जागौ ग्राहक जागौ
फिसा फिसा खामानियावबो जोङो इसोरखौ गोसोखांनो रोङाब्ला अब्ला जोङो बे फिसा फिसा खामानिनिफ्रायनो इसोरनिफ्राय बोरबो मोननो हागौ, सावबो मोननो हागौ। फिसाया फिसानि खामानिखौ मावगोन, गेदेरा गेदेरनि खामानिखौ मावगोन। जहाँ काम आवै सुई कहा करे दरबारी, जहाँ काम आवै सुई बिजिया जि खामानिखौ मावो कहा आवै दरबारी, बै थुंग्रियालाय माथो मावनो रोंनो? बिजिया जेखौ मावो थुंग्रिया बेखौ मावनो हाया। थुंग्रिनि खामानिखौ बिजिया मावनो हाया। आं बादि फिसा मानसिया फिसा खामानि मावनानै जानांगोन, नोंथां बादि गिदिर मानसिया गिदिर खामानि मावनानै जानांगोन। लोगोफोर, जोङो बे संसाराव थानाया जोंनि स्टेटासफ्रा एखे नङा, आलादा आलादा। जोंनि गुनफ्राबो आलादा आलादा, बुजिनो हानाय सक्तिफ्राबो आलादा आलादा, जोंनि रायजो जानाय न'खर बेंनायफ्राबो आलादा आलादा। बिनिखायनो जों जेरावबो साबधान जानो नांगोन। इसोरा माखौ हास्थायो? नंथारगौ थगायनाय गैयै, सुनाय आरो सोलिनाय गैयैजों फाननायखौसो फोरबुआ हास्थायो। बोसोन बिजाब 16नि 10आव जोङो मोननो हायो। नंथारगौ थगायनाय गैयै सुनाय आरो सोलिनाय गैयै बेफारखौसो इसोरा हास्थायो। अब्लासो जोंनि बेफार बानिज्यफ्राबो उन्नति जागोन। बिमा बिब' बिनानावफोर, बिफाफोर, बिदा फंबायफोर, उन्नति जागोन। इसोरा गासैखौबो नुहुरो। बियो जोंनि गोसो इसिंखौ नुहुरो। बियो जोंनि बेसेबां रोदा रुदु दं खानायाव, खर'आव बेसेबां खानाय दं, बियो गासैखौबो मिथिजोबगौ। जोंनि साननाय हनाय बियो गासैखौबो मिथिजोबगौ। जोंहा बयहाबो, आं दहायनो बुंखाबाय, जोंनि थांनानै थानाय, जोंनि मावनाय दांनाय गासैबो आलादा आलादा बे संसाराव। जोंनो इसोरा जों मावनो हानाय बादि दयानि दानफोरखौ होदों। लोगोफोर, इसोरा जोंनो जों मावनो हानाय बादि दयानि दानफोरखौ होदों। बे दयानि दानफ्रा जाबाय, सोरनोबा नानि बादि रायनो हानाय दानखौ होदों, सोरनोबा दाव दाव खालामनो हानाय दानफोरखौ होदों, सोरनोबा फोरोंग्रा जानो हानाय दानखौ होदों, बानजायनो हाग्रा दानफोरखौ होदों, ओरैनो होग्रा दान होग्रा बेबादि दयानि दानखौ इसोरा होदों। आरो अनखांग्रा जानो हानाय दयानि दानखौ इसोरा होदों। প্ৰভুৱে আমাক চবকে বেলেগ বেলেগকৈ নিজৰ দয়াৰ দানটো দিছে। সেই দয়াৰ দান হৈছে কিছুমানে ভাৱবাদী হোৱা, কিছুমানে যত্ন ল'ব পাৰা, কিছুমানে শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী হ'ব পাৰা, শিক্ষাগুৰু হ'ব পাৰা, কিছুমানে ভাল জ্ঞানবোৰ দিব পাৰা, এনেকুৱা বিভিন্ন ধৰণৰ দান দিব পাৰা, এনেকুৱা বিভিন্ন ধৰণৰ দয়া দান বোৰ আমাক প্ৰভু ঈশ্বৰে দিছে। बे दानफोरखौ लानानैनो जोङो फोथायजाग्रायै मावलांब्ला जोङो संसाराव ঈশ্বরनी बोरखौ मोननो हायो। সেই দয়ার দানবোৰ আমি বিশ্বাসী ৰূপে যদি কৰি যাওঁ, কোনো স্বাৰ্থৰ দ্বাৰা নহয়, মোৰ ঘৰত আহিছে কাৰণে ময়ো যাম, মোক বুজাব আহিছে কাৰণে ময়ো এদিন বুজাব যাওঁ, মোৰ দুখত আহিছে কাৰণে ময়ো এদিন যাম তেওঁৰ দুখত, এনেকুৱা নহয়। বন্ধু বান্ধৱীসকল, যি যি দয়াৰ দানবোৰ আমি পাইছোঁ, সেই দয়াৰ দানবোৰ ঈশ্বৰক স্মৰণ কৰি যদি আমি আগবাঢ়ি যাওঁ, কৰি যাওঁ, তেতিয়া নিশ্চয় আমি ঈশ্বৰৰ পৰা আশীৰ্বাদ পাম। बे दयानि दानफोरखौ लानानै जुदि जोङो मावलाङोब्ला, अब्ला बाया जासे, मोजोमा जासे, सान्दुं अखा नाया जासे जोङो बेफोरखौ मावलाङोब्ला, अब्ला इसोरा जोंनि सायाव हेफाजाब होगोन। आरो बेखौ मावनो थांनायनि सिगां जोंनो नांगौ इसोरनि बोर आरो हेफाजाब। जोङो इसोरनि बोरखौ लानानैसो, इसोरनि हेफाजाबखौ लानानैसो, इसोरनो जों मावनो थांनाय, जों थाबायनो आगान सुरनायखौ गथायनानैसो जोङो मावोब्ला, अब्ला निश्चय इसोरा जोंनि बे मावख्रुबनायनि सायाव इसोरा जोंनि लागै बोर होयो।
गोबां जोंनि धोरोमगुरु जोंनि रेभारेन्डफोर दङ मानगोनां रेभारेन्डफोर आरो चार्च पास्टरफोर दङ लोगोसे बाइबेल वमेनफोर दङ बिथांमोनहा माबोरै खाथिदों बिथांमोनहा माबोरै खाथिदों खायसे खायसे पास्टरफ्रा अबयसे धोनि जाबाय माखासे पास्टरफ्रा धोनि बिराद धोनि पास्टरफोर दङ जोंनि गेजेराव रेभारेन्डफोरबो दङ किन्तु माखासेफ्रा जि दयानि मावनायनि फिथाइफोरखौ मोनो बेजोंनो जानो गोनां जायो जि एसे मोनो बेजोंनो जानो गोनां जायो बाख्रिबो गैया उखैनायबो गैया बेबादि जानो गोनां जायो इसोरा बिथांमोनखौ खाङो मानि थाखाय गोसो मोदोम जिउ होसोनानै गावनि रायतफोरखौ बेंनाय गावनि रायतफोरखौ बेंनाय दुखुआव निदानाव सात जारलायाव हेफाजाब होनाय अखा बांखा मिथियाजासे बारहुंखायाबो बिथांमोनखौ हमथानो हाया समनि आंखाल बिथांमोननि थाखाय जाया नै थांनांगौ होनबानो न'खरनि दुखु दंब्लाबो बिसिया लोमजादोंब्लाबो फिसाया लोमजादोंब्लाबो थांथारगोन बिथांमोना बेयाव मानो इसोरनि बोर गैया न'खरखौ इसोरा नेगोन जालदाब गारनानै थांबाय मानो इसोरनि बोर गैया जानो किन्तु होननानै बुंदों बाइबेल शास्त्रावहाय मावनांगौखौ मिथिनानैबो जुदि मावाब्ला पाप मावनांगौ खामानि आंहा दङ आङो दायथ' मोनदों आङो कमिटिखौ दैदेननो थाखाय दायथ' मोनदों बेखौ आङो गोसो मोदोम जिउ होनानै मावथारनांगोन सम होथारनांगोन जुदि मावाब्ला अब्ला आंहा पाप नांगोन इसोरनि सिगाङाव आङो दाय फोनांजागोन जोङो बेखौ बुजिनानै मावथारनांगोन मानोना जाकबनि बिलाइयाव होनदों 4:17आवहाय मावनांगौखौ मिथिखाबाय बुजिखाबाय आरो बेखौ मिथिनानै बुजिनानै जुदि मावाब्ला কর্ম কৰিব লাগে বুলি জানি বুঝেও যদি নকৰে ভাল কাম তেতিয়াহ'লে পাপ তেতিয়া পাপ আমি বুজিছো কৰিব লাগে আমি মানি লৈছো মই দায়িত্ব পাইছো কিন্তু যদি দায়িত্ব পাই বুজি পাই যদি আমি কৰ্ম নকৰো তেতিয়াহ'লে কি হ'ব বলে পাপ হ'ব যাকবে কৈছে 4:17 পদত তেওঁ কৈছে बिनिखायनो मानगोनां आरो अनज्लायग्रा ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन जोंनो लागै बे बाइबेल शास्त्रा गोबां गियाननि बाथ्रा बिसेसकै बे प्रभाब्स बोसोन बिजाब बे बोसोन बिजाबा जोंनो गोबां बोसोनफोरखौ होयो गोबां बोसोनफोर जोङो माबोरै संसाराव थांनानै थानांगौ गोबां बोसोनफोर बयनिख्रुइ गिबिसिनाव फोरबोखौ गिनायानो गियाननि गुदि जोंनो फोरोंदों बे बोसोन बिजाबा बे बोसोन बिजाबनि बाथ्रा बादि जोङो जुदि थाबायोब्ला जोङो जुदि रायजो जायोब्ला जोङो जुदि समाजनि खामानिफोरखौ मावोब्ला जोङो जुदि हादरनि खामानिफोरखौ मावोब्ला जोङो जुदि धोरोमनि खामानिफोरखौ मावोब्ला अब्ला इसोरा जोंखौ अराय सम देख्लायगोन हेफाजाब होख्लायगोन आरो जोंनो बोरफोरखौहाय बियो निश्चय होगोन लामा आन्दायनानै थानाय बुजिब्लाबो बुजिनो रोङै आं दहाय जेरैबायदि होनदोंमोन सासे फंबाय मास्टारना आखाइ दुलुदों आं सोंदोंमोन नोंनालाय माथो जाखो देलाय नैबेफोरबादि जारिमिनफोरनि गेजेरावहाय गबनानै दङब्ला सोरबा अनजाग्राफ्रा बेबादि घटनाफोरनि गेजेराव बेबादि आखुथायफोरनि गेजेराव सोरबा अनजाग्राफ्रा गोदोनानै दङब्ला सोरबा बिमाफ्रा जेरैबायदि जेजेबेल रानि जेजेबेलनि आखुथायजों सोरबा थांनानै दङब्ला दासिमाव मानगोनां बिमाफोर बिफाफोर दिनै फोरबो इसोरा जोंखौ हांख्रायदों जोंखौ गावनि खाथियाव फैजानो लुबैदों ओरैबायदि उदाहरन होनानै बुंदों
मिथिगौ आरो बालाथिथि आरो दाउब'फ्राबो गावसोरनि फैनाय बोथोरखौ फालियो आन्थाय आंनि रायजोफोर नोंसोरो फोरबोनि हुदाफोरखौ मिथिया बै दाउसेन दाउलाफ्रा गावनि बाहायाव माब्ला फैफिनगोन गावनि थानाय न'आव माब्ला फैफिननांगौ बिसोरो मिथियो बोथोरखौ मिथियो सान हाबनायखौ मिथियो सान ओंखारनायखौ मिथियो बिसोरो सिगांग्रो सिरि मोनो नाथाय जों मानसि हारिया मानो सिरि मोना बेनि थाखाय इसोर आफाया बुंदों आंनि रायजोफोर नोंसोरो फोरबोनि हुदाफोरखौहाय मानो मिथिया फोरबोनि हुदाफोरखौ निस्सय जोङो मिथिनांगोन फोरबोनि नियम कानुना मा फोरबोनि हुदाफ्रा मा मानो होननानै बुङोब्ला जोङो सायख'जानाय फोरेलफोर जोंखौ बोसोना बुंदों मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां फोरबोखौ गोसोखां अब्ला बेनो नोंनो नंगौ लामाखौ दिन्थिगोन अब्ला जोङो मानोथो आन्दायबावखो लोगोफोर जों मानो आन्दायबावखो मान गोनांफोर जोंहा आन्दायनांगौनि सम गैलिया बै हाग्रानि दाउसेन दाउलाफोरजों जोंखौ रुजुनानै बुंबाय इसोरा जोङो बिनि बाथ्राखौ निस्सय खोनासंथारनांगोन आरो जायफ्रा खोनासंनानै फैनो हास्थायबाय जायफ्रा खोनासंनानै गोसो सोलायनो हास्थायबाय जायफोरनि गोसोफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै थुलुंगाखांनायखौ मोनबाय बिसोरखौ मा होनदों साबायस होनदों जायफ्रा दिनैनो थिरांथा लाबाय गाव गावनि गोसोखौ सोलायनो थाखाय परिबर्तन जानो थाखाय যিবিলাকে আজি আমাৰ শুভবাৰ্তাৰ দ্বাৰা যি আমি শিকিবলৈ পালো ঈশ্বৰৰ বাক্যৰ দ্বাৰা আমি শিকিবলৈ পালো শিকি পেলাই আমি বুজিলো যিবিলাকে বুজিলে নিশ্চয় মই বেয়া কামত লিপ্ত হৈ আছো নিশ্চয় মই নিশা কৰ্মত বেয়া কামত লিপ্ত হৈ আছো जोङो जौ लोंनायखौनो निसा होनो ड्राग्स जानायखौनो निसा होनो नाथाय गाज्रि निसाखौनो जोङो बयबो लागासिनो दङ बे जाबाय मबाइलनि निसा जोंनि आखायाव जोंनि पकेटाव बयनियावबो दङ जोङो बे मबाइलनि निसायाव गब'नानैनो गिर्जाया माब्ला सम जालांदों बारलांदों जों मिथिया फिसाफ्रा बबे खनायाव थानानै मा आड्डा मारिदों जों मिथिया मोनजादों ना मोनलोङाखै जोङो जेबो मिथिया बे मबाइलाव गब'नानैनो ओरैबादि मबाइला मुहुनि गोनां बे मुहुनि गोनां मबाइलाव गब'नानै जोंनो मबाइलखौ नांगौ दानि मुगायाव मबाइल गैयै समाव मा जादोंमोन आंनि काहिनी मोनसे दङ आं सेक्रेटारि जानाय समाव जोंनि बारग'मान गोनां आब' प्रेसिडेन्ट जोङो केलकातायाव थांनांगौ समा जाबाय बिथाङाबो एसे गोरोन्थि खालामहोबाय आंनो सम खोन्थाहरनाया ट्रेननि समा गोरोन्थि जालांबाय बिथांमोनहा मोजाङै बुजिफिननानै परामर्श होग्राफोरनि परामर्श लानानै सानैजों थांग्रोबाय केलकाता ट्रेन गाखोबाय नाथाय आं बड'लेण्डजों सापागुरि मोनफैबाय दानिया फारखिजुलिनिफ्राय आंबो रेडि केलकातायाव थांनो बिराद देलायनानै फैदों बिराद रेडि जानानै फैदों केलकातायाव थांगोन नालाय बिनिफ्राय आंहा सासे बिबोनां जाय बिबोनाङा कलेन दिनै बिथाङा बे मुलुगाव गैलिया सिगां लांग्रोबाय बङाइगाव मिसनखौ नेयो आङो मा खालामबाय सिद्दा बङाइगाव मिसनाव थांबाय थांनानै कलेनजों रायलायबाय ओइ कलेन बोरो प्रेसिडेन्टमोनहा नै नोंनि दासो बाजै थांलाय लांबाय होनबाय आयु ट्रेननि टाइमखौलाय आं बिदि होननानै मिथियामोन थांबाय रा होनबाय ओमफ्राय मा खालामबावलायखो आङो थानांबाय उनावहाय मबाइल गैयिनि थाखायनो बेबायदि जाबाय आरो समस्याया मबाइला जोबोद गोनांथार बिराद गोनां बे गोनां बुस्थु मुल्यबान बुस्थु बे मुल्यबान बेसादखौ लानानै जोङो मोजां खामानियाव बाहायनांगौ मान गोनां अनलायग्राफोर जुदि मोजां खामानियाव बाहायनो रोङा अब्ला जोङो गारलेनगोन गोग्लैगोन गबगोन
जोङो बारहुंखाजों नाख्रेबजागोन। मैया आं होननाय बादि मोजां जाखा बोन्दोंफोरखौ गायदोंमोन, नाथाय माथो हनै गोखै आंगुर फिथाइसो जाबाय। मा खालामबावलायखो? सारिगिदिंनि बेरा खाथाखौ बोखारजोबनानै होबाय, आलादा आलादा बेरा दुमबाय बिफांखौ लाखिनो थाखाय, बेखौबो बोखारजोबनानै होबाय, सिफायजोबनानै होबाय, जिब जुनादा जालांजोब्बाय। बेनिफ्राय जोमैखौबो बादा होबाय, नोङो अखा दाहोथ', अखा दाहाथ', अखायाबो हायाखसै, रानज्रिंजोबनानै गाग्लि गुग्लि थैनो गोनां जाबाय। जों बेबादिनो जानो गोनां जागोन मान गोनां आरो अनज्लायग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर। जुदि जोङो जोंनि आखलाव जोङो थिग थायाब्ला, जुदि जोङो इसोरनि बोसोनाव थायाब्ला, जुदि जोङो जि परामर्श होदों दिनै गोथार शास्त्रा, इसोरा प्रभुआ बे बोसोनाव जुदि जोङो थानो रोङाब्ला, अब्ला जोङो बेबादिनो आलाय आथानि गाबख्रावबायनांनाय जागोन। जोंखौ रावबो थिखांनाय नङा। इसोराथ' होराखाबाय, रावबो थिखांनाय नङा, रावबो आय' होननाय नङा। बबेखानि जोङो मिनिजागोनसो। बेनिखायनो जायफ्रा परिबर्तननि गोसोखौ लानानै दङ, जायफ्रा गोसो खुसिजों इसोरनि बाथ्राखौ गोसोखांनानै गाव गावनि खामानियाव मावनो होननानै प्रस्तुत जानायफोर दङ, बिथांमोननि थाखाय दिनै इसोरनि बोसोना जोबोद मोजां, जोबोद मोजां। जेरेमिया 17:7 जों बयबो फरायनि। आं फरायगोन जेरेमिया 17:7। फरायनि 27 जाय मानसिया फोरबोनियाव बरसा खालामबाय, जायहा फोरबोनियाव आराज खालामदों, बियो दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान। बिनि रोदाफ्रा दै खंनि जिङाव सोरलांगोन आरो सान्दुं दुंब्लाबो गिनो नाङा, मानोना बिनि बिलाइफ्रा थाजायैनो थागोन आरो अखा हायै बोसोरावबो बेहा जिंगासिनो नाङा, मानोना बियो बाद हगारालाबा बिथाइ थाइबाय थागोन। 7:8 ओरैबादि बुंदों प्रभुनि बोसोना, बेसेबां मोजां। কি কৈছে প্ৰভুৰ বচনে আমাক আজি, যিবিলাকে পৰিৱৰ্তনৰ পথত আজি আছে, যিবিলাকৰ মন কাম কৰাৰ আগে নিজৰ কৰ্ম কৰাৰ আগত প্ৰভুক স্মৰণ কৰিবলৈ প্ৰস্তুত হৈ আছে, তেওঁলোকৰ কাৰণে প্ৰভুৱে কি কৈছে? ধন্যবাদ। তেওঁলোক যিবিলাক পৰিৱৰ্তন হৈ মোৰ ওচৰলৈ আহিব খুজিছে, পৰিৱৰ্তন জীৱন যাপন কৰিব খুজিছে, তেওঁলোকৰ বাবে ধন্যবাদ দিছে ঈশ্বৰে। ধন্যবাদ। আপোনালোকে পঢ়ি চাব পাৰে জেৰেমিয়া 17 7-8 পদটো আপোনালোকে পঢ়ি চাওক ভালকৈ। কি বুলি কৈছে? চিৰ সেউজীয়া হৈ থাকিব বোলে, চিৰ সেউজীয়া। আমাৰ উদ্ভিদবোৰ, গছ গছনিবোৰ বতৰলৈ বতৰ, ছিজনলৈ ছিজন ফল ধৰে, ফুল ধৰে, কিন্তু একো ছিজন নোহোৱাকৈ চিৰ সেউজীয়া হৈ থাকিব। ছিজন गैयाजासे जोंनि फिथाइ सामथाइफ्रा ছিজন बाय ছিজন थायो, बोथोर बाय बोथोर मैगं थाइगंफ्रा जायो, नाथाय ছিজनखौबो नाङा, बोथोरखौबो नाङा, चिर सेउजिया एभारग्रीन जानानै थागोन, एभारग्रीन। जों जुदि इसोरनाव जेब्लायबो थाबाय थायोब्ला, इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला, अब्ला जोङो एभारग्रीन जानानै थागोन। अब्ला हामबायसै। आंनि लागै जि टपिकखौ दोनदोंमोन, जि थिमखौ दोनदोंमोन, बोसोन बिजाबनि 3 अध्याय 6 पद, बे बोसोननि दारै जोङो दिनैहाय गोबां बिसयफोरखौ सोलोंनो मोनबाय। हयतोबा गोबां बिसयफ्रानो थालांबाय, मानोना आङो सासे थिउरिजियान नङा,
मानगोनां आरो अनज्लायग्राफोर। आङो बाइबेल स्कुलखौबो फुरा फरायजोबनो मोनाखै, 6 मासल' फरायनो मोनदों। आङो बाइबेलावबो गोथौयै हाबनो रोङा, अब्लाबो नोंथांमोनहा आं बादि सासे रोङै रायै बिब' बिनानावखौ नोंथांमोनहा गोसोखांबाय। गोसोखांनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ जोबोद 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 आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होनदों आरो इसोर आफाखौ आङो हामबाय होननानै बुंदों। आं बादि सासे रोङै बिनानावखौ बिब'खौ नोंथांमोनहा लेंहरनायनि थाखाय आङो हामबाय होनदों। नोंथांमोननि बेबादि जथुमनानै साइलेन्ट लिसेनार जानायनि थाखाय एकदम निस्तब्ध स्रि स्राय खोनासंनायनि थाखाय इसोरनि बाथ्राखौ इसोरनि हेफाजाब होनायजों आङो जि खोन्थाबाय बे खोन्थानायखौ नोंथांमोनहा साइलेन्टलि मोजाङै खोनासंबाय। बिनि थाखायनो आङो हामबाय होननानै बुंदों। लोगोसे आंनि बे बिसया दिनैनो बे समावनो जोबथानायखाय आङो बयखौबो हामबाय होनदों। आङो इउथ्सफोरखौ हामबाय होननानै बुंदों। वर्शिप टीमखौ मोजां मोजां गिफ्टफोर बे गथायबारि सार्केलाव सुजुनानै रोजाबग्रा मोजां गारांनि रोजाबग्राफोर दङ। इसोरनि बोरा बे गथायबारि सार्केलाव दङ। बेनिखायनो बेबादि इसोरनि बोर मोननाय बे बोरनि फिथाइफोरखौ लानानैनो जेब्लायबो इसोरखौ महिमा खालामफ्लायबाय थाथोंसै होननानै आङो बरसा खालामदों। मेथाइ खनगिरि, दामग्रा देग्रा, वर्शिप टीम, इन्सपिरेसन ग्रुप गासैखौबो आङो हामबाय होननानै बुंदों। आरो आं बायदि सासे उदायै मानसिखौबो दिनै नोंथांमोना इसिबां आदर खालामबाय आरो मान होबाय, बिनि थाखाय आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा। आरो जों जाय न'खराव थादों बे न'खरा अनजाग्रा प्रेमनाथ फंबाय आरो अनजालि रेनु बिनानाव, बिसोरो जोंखौ दोनदों। गावसिनि उन्दुनांगौ थानांगौ न'खौनो हगारनानै दोनदों। गावसोरो हायावसो उन्दुनांदों। हायाव उन्दुनानैब्लाबो दुखु खस्थ' सैनांनानैब्लाबो इसिबां त्याग खालामनानैहाय जोंखौ दिनैहाय दाव दाव खालामदों, जाहोदों लोंहोदों, गुसु गुसा दै गुदुं होदों फुदुंनानै दुगैनो थाखाय जोबोद खस्थ' खालामदों। बे खस्थ'नि बिनिमया इसोर आफायानो होसिगोन। बे इसोर आफाया बयनिबो मोजां गोसोखौबो मिथिगौ, गाज्रि गोसोखौबो मिथिगौ। आरो हामबाय होननानै बुंदों। नोंथांमोन गासै दैदेनगिरिफोरखौ आङो हामबाय होननानै बुंदों। आं मा रावजों नोंथांमोनखौ हामबाय होनबावगोन। गासैबो बिसयफोरखौ आङो इसोरनियाव बरसा खालामनानै नोंथांमोननि बे सार्केल, बे मण्डलि, बरबादा मण्डलिखौ इसोरनाव गथायनानै आङो बे समाव आंनि जि बुंनो गोनां सम बेखौ आङो बे समसिमावनो दोनथ'नो हास्थायबाय। बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोबनायाव बयजोंबो गोजोनथोंसै।